खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ रायजो सभानि एमपि आरुंगोरा नार्जारिया बाक्सायाव पलिटेकनिक आरो भकेशनेल ट्रेनिं फसंथाननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बाक्सानि निमुवायाव मोनसे पलिटेकनिक आरो भकेशनेल ट्रेनिं इनस्टिटिउटनि थाखाय भुमि पूजन खुंफुंदोंमोन। 24 कौटि रांनि बे मावथांखिनि थांखिया बे ओनसोलाव रोंग'थि जौगाहोनायखौ बांहोनाय। बिटिसि बिसायख'थिनि सायाव बिबुंथि होनानै नार्जारिया फोथायनाय फोरमायो दि UPPL BJP गोरोबथाया गोहोआव थागोन। बिथाङा BTech GSP गोरोबथाखौ नेवसिगारदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेनि जेबो गोहोम गोग्लैनाय नङा। बिथाङा बेखौबो दाबि खालामदोंमोन दि हाग्रामा महिलारिया दा बिटिसिनि राजखान्थियाव गोनांथि गैलिया। नार्जारिया गोख्रोङै बुङो दि सुबुंफोरा राजखान्थियारि नंगुबैखौ हमदांनो हाबाय आरो UPPL BJP गोरोबथाखौ मदद होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुं सोद्रोमा गौतम दासजों लोगोसे गुबुन मानगोनां सुबुंफोरा। नैथि खौराङाव दङ आसाम बजालिनि एसिस्टेन्ट कमिशनारखौ घुस लानायनि दायाव हमदों। जाख्ल'नायनि बेरेखायै मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गिबि मन्थ्रिनि एन्टि कारापसन उइंगआ बजालि डिपुटि कमिशनारनि मावख'आव नायग्रोमदोंमोन। अपारेशननि समाव लेङाइ कमिशनार गौरब शेखर दासखौ घुस लानायनि दायाव खानाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा अजद होयो दि दासआ आयेन बेरेखा रां नाजावनायाव लोब्बा दंमोन। गिबि रिपर्टफोरा जिल्लायाव हा खनिनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय घुस लानायनि मोनसे गोलाव समनि महरनि सुबुरुन होदोंमोन। एन्टि कारापसन उइंगनि मावख'गिरिफोरा आथिखालाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै गुवारै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव आपडेटफोर फैगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ देहा फाहामसालिनि खिखरसालियाव देहा फाहामगिरिनि सांग्रांथि गैयैनि गेजेरावनो आइजोआ थैनाय गथ'खौ जोनोम होदों। गवालपारा सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय मोनसे बिखा खामथाव जाथाय जानायनि खौरां मोननाय जादों, जेराव सासे गोर्बोआव थानाय आइजोआ देहा फाहामसालिनि खिखरनि सिङाव देहा फाहामथायनि सांग्रांथि गैयैनि जाहोनाव सासे थैखानाय गथ'खौ जोनोम होनो गोनां जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला आइजोआ सानजौफुनि 1 रिंगानिफ्रायनो गोब्राब उदै सानायजों जुजिगासिनो दंमोन आरो गले फाहामथायनि हेफाजाब बिदोंमोन। बबेखानि बिथांनि खावलायनायफोरखौ नुजाथिनाय नार्सआ अजद होनानै नेवसिगारदोंमोन। दुखुनांथावना, बिथांजोआ देहा फाहामसालिनि हासुग्रा खथानि सिङाव गथ' जोनोम होदोंमोन, जेराव बिथांजोनि जोनोम जागोदान गथ'आ थैनानै दंमोन। बे जाथाया रायजो राजाखौ रागा जोंखांहोदों। गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालिनि मावफारियाफोरखौ जोबोद सांग्रांथि गैयैनि दाय होदों। जायगानि सुबुंफोर आरो आइजोनि नखरा गोख्रों राहा लानो आरो थाबैनो नायबिजिरनो दाबि खालामगासिनो दं। बिबानगिरिफोरा दासिमबो फिननाय होनो हायाखै। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि धुब्रीयाव हानजा जिनाहारि, सा 8 सुबुंनि बेरेखायै एफआइआर होदों। बावैसो सिगां आसामनि धुब्री जिल्लानि सिङाव थानाय गौरीपुरनि आलमगन्जआव सासे आइजोखौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथायाव सा 8 सुबुंनि बेरेखायै एफआइआर होनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला आइजोखौ मोनसे फन कलनि गेजेरजों लुबैहोनाय जादोंमोन आरो उनाव आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांजोआ मोनसे नखरारि जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय बागमारा गौरीपुराव दावबायदोंमोन, जेब्ला बिथांजोआ गावनि आयेनारि फिसाय रेजाउल हकनिफ्राय फन फैदोंमोन, जाय बिथांजोखौ लोगो हमनो थाखाय राजि खालामदोंमोन। गिथावना फान्दायनायनि बागै मिथियैयाव बिथांजोआ राजि जादोंमोन, खालि रेजाउल आरो बिथांनि लोगोफोरजों हरखाब गाग्लोबजानो थाखायल'। दायनिगिरिया अजद होनाय बायदिब्ला मोनसे रायजोआरि जायगायाव बिथांजोखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बियो गाज्रियै जोखोम जादोंमोन आरो हुस गैयै जानानै थादोंमोन। जायगानि सुबुंफोरा बिथांजोनि थै गनाय आरो फिननाय गैयैखौ नागिरना मोनो, गोख्रैनो बिथांजोनि नखरनो खौरां होयो। बिथांजोखौ थाबैनो धुब्री मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन।
गौरीपुरनि सासे पुलिस मावख'गिरिया बुंदों एफआइआर 2 मार्च खालि रेजिस्टार खालामनाय जादों, जेराव हकजों लोगोसे सा-8 सन्देह गोनां सुबुंफोरनि मुं दं। जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बिरुबारियाव फासि नांनानै थानाय सेंग्राखौ बोखांदों, गावखौ फोथैना लानायनि सन्देह। 5 मार्च बुधबारखालि गुवाहाटीनि बिरुबारी ओनसोलाव सासे सेंग्राखौ गावनि भारा न'नि सिङाव फासि नांनानै थानाय हालोदाव मोननाय जादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ तेजपुरनि थागिरि निहारनाथ होनना मिथिनाय जादों, जाय सहराव थानानै मोनसे अनलाइन फार्माव खामानि मावगासिनो दंमोन। गिबि नायबिजिरनायनि बायदिब्ला बेखौ गावखौ फोथैनायनि जाथाय होनना सन्देह खालामनाय जादों। बबेखानि अजद होजानाय हाबानि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। रिपर्टनि बायदियैब्ला बिरुबारी आउटपस्टनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन जों गोथै सह'खौ मर्गआव दैथायहरबाय। दासिमबो पिएमआर पस्टमर्टेम रिपर्टखौ नेगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय आरोबाव गुदि खिथाफोरखौ नेथ'नाय जादों। 6थि खौराङाव दङ मिनन मोसाहारिया 5,000नि बांसिन सोद्रोमाफोरजों बिजेपिआव हाबबाय। उदालगुरिनि सासे गोहोम गोनां फालांगियारि मिनन मोसाहारिया बुधबाराव बिजेपिनि हादोरसा आफादगिरि आरो दरं उदालगुरि लक सभा बियाबनि एमपि दिलीप शइकियानि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव हाबो। बेबादिनो मोसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि आरो राजखान्थि नङै दोलोनि मावथिफोरा बिजेपिआव हाबफैयो। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो समाजारि हाबा मावबोनाय समाज सिबियारि आरो फालांगियारि मिनन मोसाहारिया बिजेपि दोलोआव हाबनायनि सिगां उदालगुरि नोगोरनि गेजेराव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बागी मोसाहारिनि मददगिरिफोरखौ हानजा सुरनायाव मोसानाय आरो रंजा-बाजा खालामनाय नुनो मोनो। बेनि उनाव रेलिया हाबाफारि थावनियाव सौहैदोंमोन। जयेन जानायनि हाबाफारियाव उदालगुरि नोगोरमानि गेजेराव खुंफुंनाय मोनसे मेलाव बिजेपिनि रायजो आफादगिरि आरो दरं उदालगुरि लक सभा बियाबनि एमपि दिलीप शइकियाया बुङो दिनैनि साना भारतीय जनता पार्टीनि बिटिआरनि जारिमिनाव मोनसे गोसोखांथाव सान जागोन। मोनसे जयेन खालामनाय हाबाफारियाव 5,000नि बांसिन सुबुंफोरनि नुजाथिनाया बेखौ रोखा खालामो दि बिजेपिनि सायाव सुबुंफोरनि फोथायनाया बांगासिनो दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ 24 सिटार एसि बासखौ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनो गथायबाय। बिटिआरआव मेडिकेल इनफ्रास्ट्राक्चारखौ जौगाहोनायनि फारसे आगान होनानै बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया मैया बुधबाराव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनो गं 24 सिटार एसि बास गथायना होयो। गोदान बासआ सावफाहामारि मावफारियाफोर आरो बेरामिफोरनि थाखाय साबसिन रोगाथायाव मदद होगोन, ओनसोलाव सावस्रि सिबिथायखौ बांहोगोन। बे फोरबोआव मावख'गिरिफोर आरो गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिआरआव सावस्रि सिबिथायनि सुबिदाफोरखौ गोख्रों खालामनो नाजाबाय थानायखौ दिन्थियो। 8थि खौराङाव दङ बाक्सायाव ना हमनो हानाय आबादारिफोरनो 1,000 ना फिंगारिं रानदों। बाक्सा जिल्लायाव ना आबादखौ जौगाहोनो थाखाय मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुलाम्फा मोनग्रा ना आबादारिफोरनो 1,000 ना फिंगारलिं राननानै होयो। बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाना मसलपुराव फालिथायारि राननाय हाबाफारिखौ खुंफुंदोंमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव ना फिसिनाय बिथिंखौ गोख्रों खालामनाय आरो जायगायारि ना आबादारिफोरखौ थोंजोङै हेफाजाब होनायनि थांखिजों भुबनेश्वरनि आइसिएआर सेन्ट्रेल इनस्टिट्युट अफ फ्रेशवाटार एक्वाकालचार (NEH) मावहाबाफारिनि सिङाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। मावख'आरि आरो मुलाम्फा मोनग्राफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। ना दिहुननायखौ बांहोनो आरो जिल्लायाव अरायथा जिउ राहानि खाबुफोरखौ बांहोनो नाजानायखौ बाख्नायदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।